दिनै बर' थुनलाइ आफादनि थामथि सान आरो थामथि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंनो बिबार बावनाय आरो बायदि बायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों जथुम्माखौ खुंलांगासिनो दं आरो बेबायदिनो दिनै मोनाबिलिनि समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाबो जानानै थाङो आरो दिनैनि बे आलारि बाथिखौ फोजोंजेनो एबा सावजेनो पाटगाव गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि मेसर सिं बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बे हाबाफारिखौ लानानै मिरु दुलाराय आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा मा फोरमायो आबुङै मिथिना लानि। सोरमांगा सेरफाङाव जुथुमनाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जुथुम्मा बे जुथुम्मा थिलियाव जों दायो गोजोन आरो खौसेथिखौ हांखिनानै जोङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो आलारि बाथि फोजोंदों। बे आलारि बाथिनि सोराङा जेन जोंनि गोसो सिङाव थाखोमानाय हिंसा एना एनि बेफोर गासैखौबो बोखारनानै स्रां लाबोनानै होफैयो। बेनि थाखाय जों अबं गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि जि बिथा बे गोख्रोंसिन जागोन। लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो गोरोबलायनानै थानायनि थाखाय जोंनो गोदान मोनसे लामा संदाननो जों हागोन। बे मिजिं आरो हाबिलासजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोबां गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मायाव दिनै राजखान्थियारि दोलोफोरनि फारागथिखौ लाखियालासिनो बेहाय बयबो मदद खालामफैदों। दिनै बिटिआर सरकारनि UPPL हान्जानि दैदेनगिरिफोर बेहाय बाहागो लादों। BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि सिगांनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै थांबाय आरो दायो BJP हान्जानि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैदों। जों मिजिंथिदों बर' थुनलाइ आफादा जिहेतु मोनसे कमन प्लेटफर्म, बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि जि हाब्रु सारलायनाय एबा एना एनि बेफोर गासिखौबो बावगारनानै बेहाय बयबो ज' जाफैदों आरो बेबायदिनो एफायै जोङो बर' माहारिनि गेजेराव राजखान्थियारि जि गोरोबलायै थासारि हाब्रु सारलायनाय बेफोर जे माने आखुथायफोरखौ जों एंगारहोनो हागोन। जोंनि गेजेराव माहारियारि खौसेथिया आरो गोख्रोंसिन जागोन बेखौ मिजिंथिदों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो बे जथुम्मायाव मदद खालामदों। बेजों बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे जि इउनिटि बेनि बिथाया स्ट्रंसिन जागोन, गोख्रोंसिन जागोन। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायहरो जाहाथे जोंनि नितिगत भाबे राजखान्थियारि फारागथि थानो हागौ, धोरोमारि जोंनि गेजेराव फोथायनायनि फारागथि थानो हागौ, गोबां आफादारि माखासे फारागथिफोर थानो हागौ। अब्लाबो जोङो हारि हिसाबै गसंथानोब्ला, हारि हिसाबै सिनायथि लानांगौब्ला जों बर' रावनि अनगायै जों गुबुन बिथिंजों जों गावखौ सिनायथि होनो हाया। मानोना धोरोमाव जों गोबां फारागथि जोंहा दङ आरो लोगोसे राजखान्थियारि सानस्रिफोरनि फारागथि दं। नाथाय रावाव जों बयबो खौसे आरो ज'। बेनिखायनो बर' रावखौ सिबिनायनि गेजेरजोंनो मोनसे हारि हिसाबै जों खौसे जानो हायो, मोनसे हारि हिसाबै जों दावगालांनायनि मोनसे लामा संदाननो हायो आरो बे जथुम्मानिफ्राय